मानसिखौनो गोथां गोथां सावो बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिखिरि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिखिरिखौ बुखारनायावनो अरजों ब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदों नोंथांमोन दान्दिसे नैबे गस्ला सि बेयो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों तो हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामनानै नायनाङा स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा आरोना भिडिअआ मानि थाखाय जागोन स' ओरैबायदि गिथावना मोनसे जाथाय जागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बे भिडिअखौ फेसबुकआवहाय नुबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ ना थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि फेसबुकआवहाय नुवाखैबा बा सोरबाफोर आपल'ड होनाय भिडिअफोर जुदि नुवाखैब्ला आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां स्किप खालामनाङा अब्लानो बुजि मोनगोन आरो जुदि स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ बुजि मोननाय नङा आरोना ओरैबायदि दायो गिथावना मोनसे जाथाय जागासिनो दं आरोना सोरबा मानसियासो खालामदोंना सोरबा मा बुस्थु फैदों ना मा जादों बेखौ रावबो हमनो हायाखै मोनथियाखै आरोना ओरैबायदि गिथावना माने 13 बोसोर माने 12-13 बोसोर बैसोनि जागोन आरोना बे हिन्जावसाया 12-13 बोसोर बैसोनि हिन्जावसाया ओंखाम जाबाय थानाय समावनो बे माने ओंखाम जाखांनानै आखाइल' सुखांदोंमोन आरोना आखाइ सुखांनानै बियो माने आखाइ सुखांनानै साइडआव फैदोंमोन अब्लानो बिनि मोदोमावहाय मासे गोसोम सिखिरि बाफैदोंमोननो गोसोम सिखिरि बाफैनाय लोगो लोगोनो बिनि गासै सलायावनो अर खामलावजोबदोंनो अब्ला आसरित बाथ्रा सानथावना लोगोफोर नङा होमबा मा जाथावना बे बुस्थुआ एक्चुअलि ओरैबायदि गिथावना नङा होमब्ला ओरैनो जानला मोनला बेरायनो हानाय नंला लोगोफोरा एसे सन्देह खालामनानै मोनसे गावखौनो केयारफुलि खालामनानै नोंथांमोना नायदो थादो आरोना बे जाथाया धिकाजुलिनि साइडआवहाय जादों आरोना लोगोफोर बे जाथाया धिकाजुलिनि साइडआवहाय जादों नोंथांमोना एसे केयारफुलि खालामनानै थाबानो जाबाय आरो नायबानो जाबाय बे जाथाया माबायदि मा कारनाव जामारदो आसरित सानथावना बाथ्रा साननो गोनां बाथ्रा मार नङा होमब्ला मासे सिखिरिया मोदोमाव बानानै सलायाव बानानै बोखारनायावनो जुदि बियो जिमानो बोखारो इमानो बारासो खामलांबाय थायो होनना बुंदों आरोना लोगोफोर आं बेनि भिडिअखौ बे सिख्लानि भिडिअखौ नोंथांमोननियाव ससे देखायना होनि नोंथांमोना नायलांबाय था आं बुंनायखौ बुजि मोनाखैबो जानो हागौ बा मोनथियाबो जानो हागौ नोंथांमोना नङा होमब्ला ओंखायनो आं नैबे भिडिअनि क्लिपखौ जितु 12 बोसोर सिख्लाया जितु जाथाय जादों बिनि मोदोमावहाय आं बे जाथायनि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनि नोंथांमोना नायलांबाय था आरोना अब्लानो बुजि मोनगोन गाज्रि आबनाया नै सनितपुर धिकाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिखिरिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिखिरिखौ बुखारना गारनायावनो अरजों ब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों नोंथांमोना दान्दिसे नायगोन गस्ला खामनानै बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिखिरि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिखिरिखौ बुखारनायावनो अरजों ब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदों नोंथांमोन दान्दिसे नैबे गस्ला सि बेयो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों नैबे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं आसरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों नै गामिनि नायगासिनो दं नै इसोर न'खरनि गोजा आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै
माबानो हरदो औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो दङ नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयेमाव दोननाय जासिगोन थ' लोगोफोर नोंथांमोना नायनानै बुजि मोननोबो जानो हागौ बा मिथिबायबो जानो हागौ नुबायबो जानो हागौ दा नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला नोंथांमोना थारैनो बे बाथ्राखौ सैथो होनना सानो ना नंखाय होनना सानो आं जेबो मिथिला नाथाय बे जायनि मोदोमावहाय जादों बेनि थाखाय सैथो दायो ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो हाजासिम नैबे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला नोंथांमोना अननानै शेयार खालाम मानो होनना बुङोब्ला बाखि सुबुंफोराबो जाहाथे गावनि थाखाय एसे केयारफुलि खालामनानै थायो आरोना बेखायनो आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय बानायनानै शेयार खालामनाय जादों स' थेंक इउ स' माच नोंथांमोना हाजासिम आंखौ हेफाजाब हो आरो आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आरो बाय बाय नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनगोन